आसाम सरकार आरो पुलिस खुंथाया आयेन बेरेखा जौ जुवा ड्राग्स आरो जायखिजाया समाज बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लाबोदों। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि हाबा मावनायनिफ्राय खायसे सुबुङा दासिमबो गोजानाव थायाखै। अदेबानि जोंनि लाइमोन समाजाव जौ जुवा आरो ड्राग्सनि बाहायनाया खायसे ओनसोलफोराव बांबोनाय जाथाया सोराङाव फैदों। बेबायदि समावनो दिनै चिरां जिल्लानि साथिपुराव आयेन बेरेखा ड्राग्सजों लोगोसे सासे आइजोखौ पुलिसा हमनो हायो। हमजानाय आइजोनि मुंखौ जाहिदा खातुन होनना मिथिहोदों। चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थाना सिंनि साथिपुर गामियाव खमैबो 20 ग्राम आयेन बेरेखा ड्राग्सखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै चिरां पुलिसा साथिपुर गामिनि गंसे नखराव सेबनायजों लोगोसे संदाननानै ड्राग्सजों लोगोसे जाहिदा खातुन मुंनि आइजोखौ हमनो हायो। मख'नो गोनां बाथ्रादि जाहिदा खातुन मुंनि आइजोआ साथिपुर ओनसोलाव ड्राग्सजों लोगोसे फेग्रा मुवानि गोगोम सिखाव फालांगि खालामबोदों। दिनै चिरां पुलिसा जायगानि रायजोफोरनि हेफाजाबै संदाननानै आइजोजों लोगोसे ड्राग्सखौ हमनो हायो। गुबुन फारसेथिं आयेन बेरेखा ड्राग्सजों लोगोसे बेजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुंखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होनना जायगानि सुबुङा दाबि दैखाङो। মই আহিছো আপুনি শুনক বেলেগ মানুহক কলে মই বিশ্বাস কৰিলো মোক কলে মই কেনে বিশ্বাস মোৰ হাতত একো নাই গম পাইছে আপুনি নিজে উলিয়াই দিছে ওলাইছে কেনেকে থাকিলে মই কেনেকে জানো হ'ব